सेंग्रा सिख्लाया दिनै BPF दोलोआव जइन जागासिनो दं बेफोरनि साइना मा सोर बेखौ मिथिना लाग्रोनांगोन रायजो राजाफ्रा कास्टम बसुमतारीहा नैबे जोंनि BTC बा BTR नि बिथाङा नागरिक नङा सिटिजेन बिथाङा 1 नम्बराव नङा बे 1 नम्बर खोथा 2 नम्बराव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफाद जे आफादाव थानानै जे आफादनि सान्थौ आरो सानस्रि बे सान्थौ आरो सानस्रिखौ बिथाङा मालाबाबो लाखिनो हायाखै आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव हारिनि मोनसे सिनस्रि बे हारिनि मोनसे सिनस्रि आफादाव थानानै थांनाय गोलाव बोसोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोरनि बारबाय बे 50 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारि जौगानाय बे ओनसोलाव थानाय जाथि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनाय धोरोम खोरोम सायख'आ जासे मोनसे हाबा मावबोदों। आच्छा रायजोफोर जितु इन्ट्र भिडिअ नोंथांमोना नुबाय बे भिडिअखौ नायनानै जि जोंहा जयन्त बसुमतारी बारग' भाइस प्रेसिडेन्ट अफ अल बड' स्टुडेन्टस इउनियननि जाय बिथाङा दंमोन दायो बिथाङा राजनितिकआव हाबनानै जिबायदि बाथ्राफोरखौ बुंदों दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुर जेसेबां आउट अफ बिटिआरनि रायजो राजाफोर दङ बिथांमोननि गोसोआव माबायदि मोनदांदों बेबायदि बाथ्राखौ बुंबाला आउट अफ बिटिआरनि रायजो राजाफोरनि गोसोआव माबायदि साननाय फैगोन बे बाथ्राखौ इसेबो सानासै नामा जयन्त बसुमतारीया आं बेखौसो सानदों दे रायजो राजाफोर एक्सुअलि बुंनायाव बुंनो हायो बे बाथ्राया पलिटिकनि बाथ्रा पलिटिकेलाव अनेकबो बुंनो हायो पलिटिकेलाव अनेकबो बुंगोन बेखौ सिरियास लाना लाब गैया होनना अनेकबो बुंनो हागौ नाथायब्ला नोंथाङा पलिटिकेलाव दोङोब्लाबो एज ए हारि हिसाबै बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन होनना आं सानो रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट खालाम जेब्ला बिथाङाहाय अल बड' स्टुडेन्टस इउनियननि भाइस प्रेसिडेन्ट जानानै दंमोन ओरैबायदि गिदिर गिदिर लेक्सार होयोमोन गिदिर गिदिर बाथ्रा बुङोमोन हारिनि थाखाय बिथांनि गोदोआव आबसुआव थानाय समाव माबायदि स्पिच होयोमोन आं बेखौबो ससे होगोन आङो रायजोफोर मिथिबायना बिनिफ्राय दायो बिथाङा पलिटिकेलाव हायनाय लोगो लोगोनो दिनै हारिनि गेजेरावहाय गुलाय गुजाय लाबोनायनि बेले बेजे लाबोनायनि बाथ्राफोर दिनै बिथाङा बुंनो हमबाय नङा होमबा रायजोफोर पलिटिकेल राजखान्थि खालामदोंब्लाबो हारि एज ए हारि हिसाबै बिदि डिभाइड खालामनो माब्लाबाबो नाजानो नाङा होनना आं सानो बिब्दि डिभाइड खालामनाया नों बिटिआरनि नों बिटिआरनि नङा नों सनितपुरनिसो बेबायदि बाथ्रायाहाय दिनै पलिटिकेलाव बुंब्लाबो गोबां इफेक्ट जायो आरोबाव मोनसे बाथ्रा नोंथाङाहाय बुंदों जोंहा जयन्त बसुमतारी साराहाय बुंदों जे धोरोम खोरोम सायख'आ जासे खामानि मावबोदों नङा होमबा येस अबियासलि नोंथाङा जेब्ला एबसुआव नोंथाङा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावबोदोंमोन हारिखौ सिबिबोदोंमोन आङो मानियो नोंथाङा कुनु धोरोम सोरोम नोंथाङा सायख'आ जासे हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय नोंथाङा खामानि मावबोदों नाथाय दिनै नोंथाङा पलिटिक्सआव थांनाय लोगो लोगोनो दिनै हारिखौ मानो सिनाय मोनाखै बे गिदिर कुइसन दिनै रायजो राजानि गेजेराव नोंथाङा जेब्ला बै समावहाय हारिनि थाखाय नोंथाङाबो जे गोबां खस्थ' खालामनानै खामानि मावबोदोंमोन दिनै पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगोनो गादि मोननाय लोगो लोगोनो नोंथाङाबो जे दिनै हारिखौ सिनाय मोनासै बियो जोंनि हारियाव खोब दुखुनांथावना बाथ्रा भारत हादरनि नागरिक हिसाबै जोंहा बयहाबो मोनथाय दङ बुंनो थाखाय मिथिबाय जोङो बुंनो हायो नोंथाङा बबेबा मोनसे गोरोन्थि पलिटिकेलाव दोङोब्लाबो नोंथाङा राजनितिकआव दोङोब्लाबो बबेबा मोनसे गोरोन्थिनि सायाव नोंथाङा बुंनो हायो नाथाय नोंथाङा बियो बिटिआरनि नङा बियो सनितपुरनिसो बियो बिश्वनाथनिसो बेबायदि बुंनाया हले 101% रं जादों आरो रायजो राजाफोरा दिनै दुखु मोनदों आरो बे आफादफोरनि हा गोमानो नागिरनायनि एकमात्र खारना बेनो जोंनि साधारन मानसिखौ थगायनायनि थाखाय फोलानायनि थाखायनो दिनैहाय बे आफादफोरनि हायानो गोमानो नागिरदों राजनितिखौ नायदों बिथांमोना हारि हिसाबै नायाखै आरो बे आफादफोरनि हा गोमानो नागिरनायनि एकमात्र खारना बेनो
जोंनि साधारन मानसिखौ थगायनायनि थाखाय फोलानायनि थाखायनो दिनैहाय बे आफादसालानि हायानो गोमानो नागिरदों। राजनितिखौ नायदों बिथांमोना, हारि हिसाबै नायाखै।